खुलुमबाय। गिबियावनो बिटिआर सरकारा 2 बोसोर जानो थांगासिनो दङ। बेनि थाखायनो आङो बिटिआरनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। बेजों लोगोसे भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांखौबो आङो साबायखर जासिदों। आसामनि जनप्रिय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो आं साबायखर जासिदों। थारैनो थांनाय 2 बोसोराव बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोननि बारहावा जों नुनो मोनदों। गोजोन फैनाय लोगो लोगोनो जौगानाय आरो कारापसन फ्रि बिटिआर ओनसोलाव जों नुनो मोनदों। बिटिआर ओनसोलाव गोजोन फैनाय लोगो लोगो बिटिआर ओनसोलनि थागिबिनि गेजेराव सोलोंथाइनि मोनसे बारहावा जों नुनो मोनदों। बेजों लोगोसेनो जोंनि जिल्लाफोराव थानाय पाब्लिक लाइब्रेरिफोराव रायजो राजाफोरा फैनानै लेखा फरायफैनायनि मोनसे बारहावा जोङो नुनो मोनदों। बेजों लोगोसे भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीनि सिमां न' टेप कानेक्शन होनानै दै जगायनाय हर घर घर जल जीवन मिशननि मोनसे बिथांखि दङ। बियो जोंनि बिटिआर ओनसोलाव दिनैसिमाव 2,75,000 नखर नखर दै होनायनि बिथांखिखौ फोजोबनाय जों खालामनो हादों आरो थाबावनाय जेसेबांखिनि आद्रा दङ बेखौ आसा खालामदों बिटिआर ओनसोलाव नखरफ्रोमबो दैनि जगायनाय जि हाबाफारि बेखौ जों फोजोबनो हागोन। बेखायनो खनसेबाव जोंनि बिटिआर ओनसोलनि मोजांनि थाखाय आरो सान्थिनि थाखाय जा मोनसे जौगानाय लाबोनो हादों, बिनिखायनो आङो बिटिआरनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। गोजोन्थों।